उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गल्डेन जुबिलि सनाथि मायथाइ बोसोर बा फोरबो हिसाबै दिनै फालिदों आरो बेखौ लानानै जि जारिमिनारि जि सम बा सान आङो एबसुनि सासे मावथि जानानै आङो गोजोननाय मोन्दों गोग्गानाय मोन्दों जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि जि मोनसे माहारिनि आफाद बा माहारिनि मोनसे गोख्रों फरायसा हान्जाया बर' हारिनि थांनाय थैनाय थामोन्था रैखाथि बर' हारिनि आइडेन्टिटि अस्तित्वनि थाखाय बर' हारिनि गांनाय उखैनाय एसपिरेसनखौ लानानै गोलाव सम जोङो खामानि मावबोबाय आरो दिनै बै समनि दरं जिल्ला आरो आथिखालनि उदालगुरि जिल्ला बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनजेननाय समाव 1970आव दलेस्वर बर' मानगोनां आदा बिथाङा आरो लोगोसे बिरेन ब्रह्म बिथांमोना आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जानानै जेरैबायदि बे आफादाव खामानि मावबोबाय आरो 50 बोसोराव जायफोरा बिबान लानानै जिल्लाखौ दैदेनबाय जिल्लायाव थानाय गासैबो हारि हारिसाफोरनिखौ लाफानानै बर' हारिनि थांना थानायनि थाखाय थामोन्थानि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनिफ्राय लानानै आथिखाल समसिम जिखिनि खामानि मावबाय बिथांमोना दिनै सोरबा गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावनानै दङ गोबाङानो मुंख्लं जाबाय गोबाङा रुंसारि जाबाय जायफोरा मुंख्लं आरो रुंसारि जाबाय बिथांमोननि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो बिनि थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबदों आरो लोगोसे बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि जि जारिमिन बे जारिमिना उदालगुरि जिल्ला एबसु बे जारिमिननि गेजेरजों बर' हारि थांना थानायनि थाखाय बा उदालगुरि आरो गोदोनि दरंआव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय गासैबो दिगाव बिथांमोना खामानि मावबोदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आरो खामानि मावबावलांनांगोन आरो माखासे हाबाफारि लाबावनांगोन जोङो माखासे मास्टार प्लान बा बड'फाया जि बाथ्राखौ बुंदों दि ग्रेड प्लाननि बाथ्रा बे ग्रेड प्लाननि बाथ्राखौ लानानै जों खामानि मावनांगोन होमब्लासो जोङो आल्टिमेटलि बर' हारिया गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बर' हारिया भाइब्रेन्ट कमिउनिटि दानायनि बाथ्रा बर' हारिया बिश्व दरबाराव गावखौ प्रतिष्ठा खालामनायनि थाखाय जि एजेन्डा जि लानानै दोनदों बे गासैबो एजेन्डाया बास्तबाव साक्सेसफुल जागोन दा बेखायनो दिनै गल्डेन जुबिलि खुंनाय बे जिल्ला आफादनि जिल्ला कमिटिनि गासैबो मावथि दैदेनगिरि दख'रानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों जे दिनैनि बे समाव बिथांमोना गल्डेन जुबिलि खुंनो थाखाय जिखिनि खाबु आरो जिखिनि बिथांमोना मोजाङै मेहेरगोनाङै खुंफुंबाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंबाय होननानै आं सानो मोनसे सम दङमोन जे समाव आङो क्लास 9 आरो 9आव फरायबाय थादोंमोन बे समाव दरं जिल्ला एबसुनि जथुम्माया आंनि जायगायाव आंनि गामि खाथियाव जादोंमोन आरो बे समाव आङो एबसु बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो खाथियाव जेरैबायदि नुदों जेरैबायदि बुजिदों बे समाव आङो साधारन सासे फरायसा आरो फरायसा हिसाबै बे जथुम्मानिखौ जाफुंसार होनो थाखाय आङो बेयाव जथुम्मासालियाव नारा हानायनिफ्राय लानानै बे जथुम्माखौ जाफुंसार होनायनि थाखाय जिखिनि बेयाव हाबा मावनांगौ दङ आं बे हाबाखौ मावदोंमोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आफादगिरिनि मासिखौ बिबान लानायनि उनाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि नोजोरजों आङो मोनदांदों बे हारिनि मोनसे सिनस्रि आफाद आरो बे आफादा बर' हारिनि थांनाय थैनाय गासैबो दुखु दाहा सान्दुं अखा बे खामानि मावबोदों आरो बेखायनो आङो सानो बर' हारिया जि अननाय बर' हारिया जि बिसास बर' हारिया जोंनि जिखिनि जोथोनखौ दिनै होबाय बर' हारिखौ सिबिनो थाखाय दुलाराय बर' माहारिया बर' फरायसा आफादनि जिखिनि दैदेनगिरिफोरखौ दिनै होबाय बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो रायजो राजायानो जोंनि हारिनि बयनिख्रुइबो सिबिनां फुजिनां बिथांमोना व्यक्ति आरो रायजो राजाखौ सिबिनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि भलुन्टारिलि सेल्फलेस जोङो रिलेन्टलेस खामानि मावनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि आरो सांग्राङै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बर' हारिखौ लानानै खामानि मावनांगोन आरो जों जुदि उन्दुनानै थायोब्ला जों जुदि अलसिया जायोब्ला बर' माहारिया उन्दुगोन आं बेखायनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव हाबा मावनो गोनां गोबां दंबावो दिनै मोनसे चेप्टारा जोब्बाय दिनै आन्दलननि चेप्टार सिलाइ बारुदनि चेप्टारा दिनै जोबफैबाय नाथाय जों एनादार चेप्टार जों अपेनिं खालामनानै सोलोंथाइनि दिगाव समाज दानायनि दिगाव दिनै रांखान्थिनि दिगाव आबाद मावनायनि दिगाव राव हारिमु थुनलाइ जौगानायनि दिगाव गासैबो दिगखौ जोङो आरो गोदानै सानफिननानै एक्सन प्लान बानायनानै मास्टार प्लान बानायनानै हाबा मावफिननांगोन गोजोन्थों सार बिटिआर गोरोबथाया 1 बोसोर जानोसै 27 जानुवारि दा बे बेलायावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबा मोनसे बुंनांगौ दं
बिटिआर गोरोबथाया बोसोरसे जानोसै आरो बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गानाय गोजोनथाव रादाब फैबाय थानाय 24 तारिखआव अपेनिं सेलेब्रेसन हिसाबै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेयाव बाहागो लागोन आरो जेराव 5 लाखनिबो बारा सुबुङा बेयाव नुजाथिगोन आरो लोगोसेनो 27 तारिखआव उदालगुरि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एकर्ड डे सेलेब्रेसन खालामगोन 24 तारिखनि हाबाफारिया बिटिआर सरकारनि गेजेरजों जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव मदद होगोन गासैबो रायजो राजाखौ आङो बेयाव बाहागो लानो थाखाय खावलायदों 27 तारिखनि जे हाबाफारि बे हाबाफारियावबो रायजो राजाया जाहाथे मदद होयो हेफाजाब होयो बाहागो लायो आरो एकर्डनि जिखिनि दफा बे दफाया दिनै मावफुंजागासिनो दङ बोसोरसे जास्लाबमोना गोबांथार दफाया दिनै आधा आधि मावफुंजाबाय आरो जिखिनि रिमेनिं दफा दङ फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव माने कमप्लिटलि मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ गोजोन्थों।